जोङो बुदावला दैमानि गोथारसि जा मुख्लं जायगायाव दंफैयो बुदावला दैमाखौ गोदानै सिनाखि होनांगौ हयथ' गैया बे समाव जों जे दंफायो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि जों बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिन्थिनो लुबैदों। दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे 2017 निफ्राय 2019 सिमहालागै बिथाङा गोदानै दाना होजानाय हिसाबै गाहाय नेहाथारि महरै मावबोगासिनो दंमोन। नाथाय मावफुनाय समावनो बोथोरावनो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय एबा गावनि बाय बाहागि एबा गासैबो गावनि माखासे मावनो गोनां हाबा थानाय माखासे संगठनफोरनिफ्रायबो बिथाङा माने खामानिखौ ज्राब दोननानै जोंनिफ्राय गोजानाव जायखारलांबाय। बांसिनै जा दुलाराय बाथौ गौथुमा बिथांनि जा जोंनिफ्राय जायखारलांनाय बेवहाय गोबांसिन खहा जानानै दं। बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमखौ माने गाहाय नेहाथारि हिसाबै जा बिबान लानानै मावबोबाय थादोंमोन बे बेलायाव बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमखौ मोनसे मुंदांखा मोनसे महर होनो थाखाय जेरैहाय खृष्टान धोरोम इस्लाम जेरैहाय हिन्दु धोरोमनि माखासे बायदि धोरोमारि गौथुमखौ जेरै मुंदांखा महराव गोसारना दङमोन। बिदिनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौबो बाथौ धोरोमखौबो मुंदांखा धोरोम महराव गोसारहोनो थाखाय बिथाङा बिराद नाजाबोदों। बेबादिनो बिथाङा माने भारत हादोरावनो माने जेरैखि थाया बर'फोरखौनो खौसेथि खालामनानै माने बाथौ धोरोमखौ माने फोसाबनायनि गेजेरजों मोनसे माने मोजां महर होनानै मुलुगनां मोनसे धोरोम खालामनो थाखाय बिथाङा बिराद स्पिरिट आरो गोख्रै मावबोदों आरो बिथांनि दैदेननायाव दुलाराय बाथौ गौथुमा दा माने मोजां महर मोनबोदों। बे समाव बुदावला दैमारि न'खरनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बे समाव बुदावला दैमारिया गावनि न'खरखौ जिहेतु संसार जाफुनाय समावनो न'खरनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा गावनि न'खरनि बिसि फिसाला आरो फिसाजो सासे दङ, फरायफुनाय गथ' दंमोन। नाथाय बे समावनो बिथाङा जिहेतु माखासे जोंनि आफादनि दुलाराय बाथौ गौथुमनि बायदिसिना फसंथाननि खामानि मावनायनि गेजेरजोंबो न'खर संसारखौ खुंदोंमोन। नाथाय न'खर संसार खुंफुनायावनो जिहेतु जोंनिफ्राय जायखारलांबाय। दा आं बुंनो सान्दों जिहेतु न'खराव बिथाङा गैला हिसाबै दा न'खरा एसे खहा जादों। जों हागौमानि बिथांनि जा साननाय बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय माबा मोनसे एसे सें हुंखा संनो हायो नामा जों बेखौबो एसे नाजागोन।